खुलुमबाय गिबियावनो साफ्रोमखौ बरायबाय आं दा दिनै नै साफ्राकाटा हाजोआव फैगासिनो दङ हारसिंनो रावबो गैया आंजों नै औवा नागिरनो फैनो नागिरदों हाजो थिखिनिसिम थांगोन आङो सिफुंनि औवा बानायनो दा माबायदि औवाया जायो जाया बे हाजोआव दंना गैया आं बेखौ नागिरगोन बिनिफ्राय नागिरखांनायनि उनाव जुदि औवाया दंबा बेखौ उनाव लांनो फैगोन बै हाजोआव थांगोन आं थिखिनियाव बेयाव थांगोन ओमफ्राय दा बेयाव दंना गैया नागिरनोसै आं हारसिंसो एसे गिदबदोंबो नायनायसै र' थांनानै माबायदि दं औवाया बे जाहैबाय औ साफ्राकाटा हाजो बै बेसेबांबा गोजौ बै मेन रड बै धालिगाव आयौ मा खालामनो थांदों नोंलाय आङो औवा नागिरनो थांदोंमोनलै मादैमोन नै हारसिंसो आयौ जौखिसो नुबाय जोंहा बन लायनो दासो गाखोदों थारमाने बे हाजोआव हारसिं फैदों साफ्राकाटा हाजो गोजौआव नै रावबो गैया हारसिंसो फैदों औवा नागिरनो फैदोंमोन फैयै फैयै एसे मोनफैबाय आं ससे गोजौसिम थांबाय दा थिखिनियाव थांबावथारगोन आङो औवा सिफुंनि औवा दंना गैया नायगोन आङो हारसिं फैदों रावबो गैया हारसिंसो नै लोगो रावबो गैया बैयाव नाहरगोन बेवहायबो दंना गैया सिनायहरा दा ओरै थिखिनियाव थांथारनानै नायनोसै आं माबायदि दङ औवाया दंना गैया मेंग्लिजोब्बाय हारसिं सिफुंनि औवा बानायनो इसिबां खस्थ' माबायदि नागिरनांगौ नै फैयै थिखिनि मोनहां जाफैबाय नै औवाया नायफैबाय सेस औवाया नै बिदि गोजा औवाया बिदि गोजासो नै बेयाव गासिबो बेखिनियाव मोनासै आं आरो गोजौआव थांबावसै नायबावनो र' माबायदि दङ गोजौथाराव ओइलाय मेन रडआ बेसेबांबा गोजानाव थाबबाय बिराद गोजौ हाजोआव फैबाय आं नै बैसोर हाजोआ बिराद गोजौ बेफोर बिराद गोजौआव फैबाय दा थिखिनियाव नायलांबावनो माबायदि दङ मोनफैबायानो थिखिनियानो मेंबाय बिराद गोजौआव फैबाय आङो नै औवाया सेस बिदि गोजा औवा बुरखा गोजा आं जा औवाखौ नागिरनानै फैदों बे औवाया गैया दस्राथिं दंना मा आं मिथिया नैबे आं फैनाय खिनियाव गैया आरो औवा बुरखा गोजा गासिबो आं बिराद गोजौआव फैबाय औवाया नै सेस बुरखा गोजा बेयाव आं जाबायदि औवाखौ नागिरदों बे हाजो दरसेयाव गैया बै दस्राथिं थानो हागौ हारसिंसो फैदों बिराद गोजौआव फैबाय आं हारसिं दा हारसिं बारा गोजौआव थांजानाय नङाखैनो आं थांफिननोसै उनाव लोगोफोर लानानै नायफैफिननांसिगोन दा बेखिनियाव गैया औवाया नायबाय आं सेस औवा बुरखा गोजा दा आं जाबायदि औवाखौ नागिरना फैदों बे औवायानो गैया बेयाव आंनि लामायाव बबेजोंमोन जाखो दानाबा लामा नागिरफिननांसिगोन लामाखौ मोनफिनबाय नै बिजों फैदोंमोन आङो बेसेबांबा गोजानाव थाबबाय नै लामाफ्रा ओरै नायलांबावनोसै बिथिं दंना गैया थिं मोनगोन ना मोना बे जाहैबाय औ साफ्राकाटा हाजो बै बेसेबांबा गोजौ बै मेन रड बै धालिगाव बिआरपिएल नै खुवासो नुहुरजोबो दा बै हाजो दरसेयाव मालाबा गाखोहैगोन बेनिबो भिडिअ खालामगोन र' बेबाय था दा ओरैहाय बे दखरसेयाव गैया औवाया बै फारसे थानांगौ नायहैनांसिगोन बेखौबो दिनै नायथ'ला बेखौ आं हारसिंसो दिनै दा ओंखारलांफिननोसै आङो आं जा औवाखौ नागिरदों बेखौ मोनासै खामानि जायासै उनाव नागिरफैफिनसै दा बिथिं गैया बै खिनिथिं दंना मा नाहरनांगौ बैजों ओरै नाहरनायनो ओरैबो गैया ओरैहायबो दंथार दा बेजोंबो गैया दा दस्रा मोनसेयाव नागिरनांसिगोन ओरै आं बेखौ ओंखारलांफिननो गोनांसै बिराद मोजां खोलो खोलो बार बारो मालाबा सोरबा गाखोनो फैफानोबा लोगो लानो हागोन आं फैफिनखागोन हाजोआव जायखिया औवा नागिरनो
गिथावबाथ' मोनलायो हारसिंनो यार बैजों थांनानै बै दखरसेयाव नायहैनाय नंगौमोन आङो लामाया गिथावथाव ओरैहाय आं थाङा नंला बै दखरसेयाव थानोबो हागौमोन औवाया जायखिजाया बेखौ मालाबा लोगोफोर लानानै नायफैनाय जासिगोन बै दखरसेयाव थागोन औवाया बैयो बिराद गोजौ बे हाजोआ दा बेयाव नुनाय बायदि नुहुरदों आं बिराद औवा दङ माबायदि जागोन बुंनो हाया नायबासो मिन्थिसिगोन बेखौ मालाबा नायनांसिगोन ओरै बे बैयो मेन रड बिराद मोजां नुहुरो बेनिफ्राय आन्नानै खुवा नुहुरजोबो आं बैखिनिसिम थांना फैबाय हाथिखिनिसिम होनब्ला बेखिनियाव गैया आं मानसि थाबायग्रा लामाजोंसो गाखोदों बेखायनो आं मोनाखै जानांगौ मालाबा लामा गैयिजों गाखोगोन ओमफ्राय बै थिखिनियाव गाखोलांगोन बिराद गोजौ बेयो नुनायावसो गाहाय नुदों बेनो बयनिफ्राय जौसिन साफ्राखाथायाव बेयाव गाखोनानै मालाबा नागिरगोन जुदि बेयाव मोना बा दस्रायाव नागिरनांसिगोन दा आं ओंखारबोफिनगासिनो दङ लामा बेमोन ओरैनो लामाया नै बिराद गिथावथाव मोनलायखायो बेयावबो आं हारसिं फैदों नागिरनो खामानिखौ जाफुंहोनो गैया आं बेयाव मोनासै दा दस्रायाव गाखोनांगोन बेयो बारा गोजौ नंखायामोन बेखौबो गाखोलांबाय आंखौ थिखिनिसिम दा बेयाव खामानि जायासै बै फारसेथिं बैथिं थांनांगौ बैथिं गोजौ दंथारो बेजों आं दा बेखौबो नायहैबावगोन एसे औवाया नै दङ दंनाया एसे खामानियाव सोलियो गोजा औवा बुरखा गोजा बियो औवा बुरखासो बे जाया जोंनो आयौ आङो औवा नागिरनो थांदोंमोनलै मादैमोन नै हारसिंसो आयौ जौखोसो नुबाय जोंहा बन लायनो दासो गाखोदों औवा गोलाव बुरखानि अनगायैनो सिफुं बानायनाय गैया बे बुरखा गोजासो नुदों आङो औ बे फिसा फिसाखौ नागिरदोंमोन गैया औ ओरैहाय मोनासै दस्राथिं थागोन नामाथाय औ जायासै मोनासै आङो औवा दंफां दानहैग्राफोर लोगो मोनदोंमोन मादैमोन सोंनानै फैबाय आङो मामा रायलायो आंखौबो थांनो लिंदोंमोन हाजो गोजौआव आं थांला दिनै ओइ लामायाव बिथिं जाखो आंना सान्थि मोनबाय हाजो गोजौआव बर'फोर लोगो मोननानै आं जा औवाखौ नागिरदों बेखौ मोनासै दस्राथिं नागिरनांसिगोन जायखिया बे दरसेयाव गैया होननानै बुंदों बिसोरो बे औवाखौ दस्रायाव नागिरहैनांसिगोन लासै लासै थांबाय थानांगोन र' फैफिनगासिनो गाहाय मोनथारनोसै गाहाय मोनफैबाय बै थिखिनियाव थांदोंमोन आङो दा बेयावबो औवाया गैयानो दस्रा दाबसेयाव नागिरहैनांसिगोन बै सोनाबथिं गोजौ दंबावो सोनाबबो दं नायहैनांसिगोन बेयाव माबायदि दङ फुरा मेंग्लिबाय इसिबां गोजौ हारसिं थाना फैबाय गोलोमफ्रुजोब्बाय र' दा आं गाहाय फैथारबाय आं बैथिं थांदों बै फारसेजों दा बेजों औवाया गैया जाहैबाय ओमफ्राय नै फारसेथिं ओरैहाय बेवहाय नायनांगौ दा बेयाव मालाबा नायफैनोसै आं दिनै हारसिं नायजोबनो हाला बिराद मेङो आं दा हाजो गाखोनायनि ड्रेसाव फैयाखै दाबसे जायगायावसो थांदोंमोन बेखौ आंनो हाबलांनोसो फैदों दा बे खाथि खालानि ओइ गामिया गासिबो बर' गोजा बे बर'फ्रा बे हाजोआव थाङो बिदिनो बन लायो बे खाथि खालाखा नालाय जेबो गिनांगौ गैया आरो खिन्थु हारसिं फैनो नाङा अनेक बुस्थु थानो हागौ गिथाव गोथाव एसेबां गिदिर हाजो हारसिं फैनाया मोजां नङा फैयोबा लोगोफोर लानानै फै फैथारबाय आं नै दा आं गारि दोनलांनाय जायगायाव मोनफैसिगोन बिराद
थांना फैबाय आं खामानि जायासै दिनै उनाव फैफिननाय जासिगोन दस्रा साइडजों नागिरनाय लोगोफोर लानानै आं दा हारसिंखाय बारा गुदु गादायाव नागिरासै एसेल' नायथावथाव जायगायावल' थांना फैबाय आङो दा उनाव एसे गुदु गादाजों थांनानै दिनै गाखोग्रा लामा थानाय जा जायगा बिजोंल' गाखोदोंमोन बैयाव थांदोंमोन आं बैयाव ओमफ्राय बै गोजौसिनाव थांनांगौ दं दा बेयाव थानो हागौ ओरै मेरला हाजो दं बे हाजो गोजा दा बेयाव आं गाखोगोन सानसे भिडिअ होबावगोन गाखोयोबा माबायदि वे जायो होमबा दिनै बेखिनियानो बाय बाय नेक्स्टआव लोगो मोनबावगोन